Hello logofer. Nah, boleh udah benar aja nih. Hello logofer, namun kau tinggal zaman ini video baru tapi dah. Di day yang nak teman ini sudah macam kedan video lana pilibai. Good night aja. Good night, nema. Kisri sungna jangan ni jangan, ini, nah, nuzai ada kisri kok, hah? Nuzai ada aja, caya, kan jengku zai aja, nah? Kisri pas sungna jangan nak ada dari jeng kam kunci ni zona, nah nama tahu belang maba di sungai mama kan ane, tu ada bidi belah. Yang misalnya apa ini, kisri sungna jangan cici ni, aja, sih, gue suka mana. Dali sih, gue mau puisi kan sih na. Aja namanya sih suna. Kenal lah. Hai Naza. Hello guys. Hello guys. Hello guys. Mabari dong ogas ber Naza. Mabari dong orang seorang nolai. Seorang boleh dong. Anu mau gini dong. Malai, aja nu gini dong nih logofer. Ma biar aja. Lebuk. Biar ma bestu aja. Saya kaya apa dia terane. Yung mayroong sinalabay na eh. Yung badam. Kismis, badam. Kisri sungna jangan cibi kundi nih. Naza. Iya, asal rame banget unai. Jangan sih. Jangan apa lain-lain. So guys, dayo ओंखामखौ जाखांबाय आरोना जोङो. ओमफ्रायो नै दायो आङो सानाव सानसे मोखां सुवाखै आरोना गोलोमबायबो माबायबो ओमफ्राय खिन्थु जा अखाबो हादों आरोना. बे मोखां इरि सुनानै लाबाय एसे उन्दुनायनि सिगां दिनै फार्स्ट टाइम मोखां सुदों आरोना आं मोखां इदि जेबो सुवा. माने दाखालि आङो मोनसे भिडिअ होदोंमोन ना सबाय बिमा एरख'नायनि. गाइस माने बे सबाय बिमा एरख'नाया दाग थागोन ना बिनि थाखायनो दाग थाजानो गिनानै आङो क्लिन खालामनायनि मोनसे मुलि फुनदों आरोना बेखौनो फुननो थाखाय मोखांखौ सुदोंमोन आङो. लोगोफोर जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना. दायो आरो बिराद खामानि दंबावो. दायो नै जि सुनानै दोननाय दंमोन बेखौ एसे रुमखौ क्लिन खालामना लाग्रोनोसै. Ini logofer yaw makeup iri dong आरोना. ओमफ्राय नैबे खनना दोनबाय नै. bisa. Dayo. Clean खालामजोब्बाय इयाव ओमफ्राय गुदुं उन्दुनोसै आरोना हारसिंनो मोजां अखा हानायजों. स' लोगोफोर दायो नै क्लिन इरि खालामखांजोब्बाय आरोना. ओमफ्रायो अखाबो हादों बाहेरा बिरादनो.
दायो उन्दुनोसै आरामनो हरबो जाबाय आरोना ओमफ्रायो मोखाङाव दिनै फार्स्ट टाइम बिदि हराव मोखां सुनानै क्रिम फोनदों आरोना आङो क्रिम नङा मा होनोमोनलाय आंनि बेखौ जि एरख'दोंमोन ना बेयो फुननानै जेरावबो रानख्रेबदों आरोना ओमफ्राय सानबाय आङो फेसाव होनायना लानि दिनै माबायदि जायो सिथरफोरा एसे क्लिन जायो खोमा साननानै ओमफ्राय दा बेखौनो होनानै लाबाय ओमफ्राय उन्दुनोसै आरोना जानायनि भिडिअखौ होबाय थायासै आरोना दायो भिडिअखौ गोबाव खालामबाय थारा आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना बयबो सापर्ट होलायदो गावजों गाव ओमफ्राय सापर्ट होलायलायबासो नों आं बयबो दावगालांगोन ना थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै मेंबायबो बिराद दिनै सानसे न'आवनो गैयामोन आरोना आङो ओमफ्राय थेवबाबो बेनि गेजेरजों दिनै जा एसे हायो भिडिअखौ होलांबाय आरोना ओमफ्रायो भिडिअखौ एसे थाब थाब होबाय थानो नाजानोसै एबारनिफ्राय नोंथांमोनाबो सापर्ट खालामबाय थादो थ' लोगोफोर बिदिब्ला गुड नाइट बयबो उन्दुदो सुइट ड्रिम्स